खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बड'फा सुपार 50 निफ्राय गासै 7 बिजाथिफ्रा एपीएससी आनजादाव उथ्रिसारनो हाबाय। नंगौ बे समाव थांनाय 5 बोसोर प्रमोद बर'नि खुंथायनि आमोलाव बड'फा सुपार 50 नानै मोनसे फरायसाफोरनि थाखाय एपीएससी यूपीएससी डक्टर इन्जिनियार बायदि बायदि रोखोमनि सोलोंथाय कर्स होनो थाखाय सरकारनिफ्राय थांखि लानाय जादोंमोन आरो बेबायदिनो बड'फा सुपार 50 निफ्राय गासै 7 बिजाथिफोरा एपीएससी आनजादाव उथ्रिसारनो हादों आरो गुबुन बोसोरनिख्रुइ बे बोसोराव जोबोद खम जोंनि बर' हारिनिफ्राय गासै 9 उथ्रिसारनो हादों। गुबुन बोसोराव नाथाय 15, 20, 25 लागि जोंनि बर' हारिनि गेजेराव एपीएससी आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन। नाथाय बे खेबाव बर'निफ्राय गासै 9 एपीएससी आनजादाव उथ्रिसारनो हादों आरो बेनि गेजेरावनो एसीएस सासेल' 9 नि गेजेराव एसीएस सासेल' रेंकआव मोननो हादों एबा एसीएस आव मोननो हादों आरो बेनिनो बड'फा सुपार 50 आव लानाय सासे हर्षजित बसुमतारी मुंनि बिजाथिया एसीएस आव उथ्रिसारनो हादों। नैथियाव मुसुखा ब्रह्म आसाम फाइनेन्स सार्भिस आव बिथाङा हादों आरो प्रसेनजित मोसाहारि सुपारिनटेन्डेन्ट अफ इंडस्ट्रीज। ब्रैथियाव भेक्टर तालुकदार इन्सपेक्टर अफ टेक्सेस क्लाइंटन सरगियारि बिथाङाबो बड'फा सुपार 50 आव कर्स लानानै एबा बिथाङा कर्स लादोंमोन। बे समाव फिन फोरमायबावदि गासै 7 नि गेजेराव 4आनो बर' बिजाथिफोर। बड'फा सुपार 50 निफ्राय जा 7 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों बेनि गेजेराव 4 बिजाथियानो जोंनि बर' हारिनि आरो बेयाव सासे एसीएस आवबो मोननो हादों हर्षजित बसुमतारी बिथाङा। मुसुखा ब्रह्म, प्रसेनजित मोसाहारि, क्लाइंटन सरगियारि आरो भेक्टर तालुकदार बिथांमोना गासै 7 बिजाथिफोरा बड'फा सुपार 50 निफ्राय बे समाव मोननो हादों। बे समाव मख'नांगोन दि थांनाय समाव जा बीटीसी नि बारग' जेब्ला प्रमोद बर' बिथाङा 5 बोसोरनि खुंथायनि आमोलाव दंमोन बै समाव गोबां माने बेफोरबायदि बड'फा यूएन ब्रह्म सुपार 50 मिशनजों लोगोसे गोबां बेफोरबायदि डक्टर इन्जिनियारनि थाखाय एपीएससी यूपीएससी नि थाखाय थियारि खालामनो थाखाय बे समाव थांखि लादोंमोन आरो बेनिफ्राय आरो बे बड'फा सुपार 50 निफ्राय गासै 7 बिजाथिफ्रा एपीएससी उथ्रिसारनो हानायखौ बे समाव नुना मोननाय जादों।